खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन दिनैहाय गय बागानाव देरहासार इस्लारिनि गय बागाना दंसाबोआनो पुरा नै बे आरोखि गय बागाना देरहासार इस्लारिनि फिथाइ थाइजोबहांबाय आसलना ओरै ओमफ्राय ओरैबो दंबावो थांनाय बोसोर ना मा बिनि सिगां बोसोराव दंफां फांनैसो दानदोंमोन हनै बैयावनो थैलाजोब्बायथ' बे दानना होनाया मोसौखौ बावहायनो खायोनदां खुब सम्भब गोबोर हासार गोबोरखि होदों आमोखाया गया गाज्रि जायाखै नै थाइबायानोथ' एसे थांनाय बोसोराव बारा थायाखैमोन देग्लाय एसे गोगोम थाइबाय ओरै सेरावहाय ओमफ्राय बियो मा खोन्थाबाय थायोमोन सिबिं खुबैनाय ओमफ्राय माइ गायग्राया बिनिया दङ गावनि आन्था दंसाबो खिन्थु बेखिनियानो माइया गोगोम जायो जाहैबाय ओमफ्राय समफ्रामबो बबेजोंबा फांनैसो दङमोन दा नैबे जाहैबाय बिथांनि देरहासार इस्लारिनि माइ गायग्रा फोथार बियो नै मोजां जिनिसानो दङथ'लै बिनियाव नैबे बिलाइआ बे जाहैबाय मानिमुनि ना मा मुनि बे आरोखि नों जेब्ला फुंजामुथि सिखांनानै जागोन नै फन फैलायबायलै र' हमग्रोनिया उदै खालिना बे मानिमुनिखौ एकदम ब्रास मोखां फ्रेस सुखांनायनि उनावहाय बे मानिमुनि ना मा बेफोरखौ फुंजामुथिनो सिखारनानै जाना होनांगौ आरोखि नोंनि उदै लोगोसे नोंनि गासिबो सार्फ जायो आरोखि मोजां जायो फ्रेस सानफ्रोमबो जानांगौ एक्सुवेलि हायोला बे मानिमुनि फिसा जादानो बिनाव मोजां जादा दङ दंनायालाय नै बेफोरबायदि आरोखि बेखौ जानांगौ बिराद दं मैगङा दंनायालाय बिनाव खाना बायना जानांगौ दरखारानो गैया बिराद मोजां दङ नैबे बे फोथारावनो बियो 6 दाननि बा बोसोरसेनि जानायनि माइखौ बोखाङो गाज्रि नङा फिसा ओमफ्राय बबेबा खनाजोंबा ओरै दङ जाहैदों बेखौ बागदाव होबाय थायो ओरै दङ जाहैदों बेखौ माने दैज्लाङाव मा खालामो गिदिङो नालाय मानसिया ओरै दुब्लिबारि सेर गिदिङो नालाय सिगियो जाहैदों बागदाव होयो जाहैदों माने जिबौआ फिथिगम जिबौ दङ आंथ' मोनबा जायो माने आं जिबौखौ जाबोखाबाय जानायालाय हाग्रायाव थानाय समाव जिबौ मानो हाग्रायाव थाबाथ' बहुद जिनिस मोनो नालाय जिबौ मानो बिदि जाखांबाय मानिमुनि अयथासार दङ मैगं लेबुआलाय दङ नै जानो बाना गारलायबावखायोसो बिदि बे गय बागाना सोरनिथाय बिनिनो जागोन बायदि मोनदों आं गय बागाना गैद्राया नङा दङ हनै समफ्राम फांसे दं खनसे मा खोन्थाबाय बियो समफ्रामखौ अरखादोंल'नो जाखाबाय फाग्ला बुङो बियो बिराद टेस्टि जालायबावो फाग्ला डाइलग मारिनो डाइलगाखौ मोजां होनो हागौ नङादांलै बिसिनि नङादां गय फिथाइयानो गैयाथ' बिदि बारा खानाय साइससो नुदों बहाबा खाबाय बहाबा खायाखै नै बेनो समफ्रामा माने समफ्रामनि टेस्टखौनो मोनथ'खायाखै अब्लानो गोथावथार बिदि आरोखि डाइलगा एकदम लास्ट नैबे आरोखि देरहासार इस्लारिनि बोसोरसेनि जानायखौ बियो बावहायनो बोखाङो माब्लाबाबो बियो बावहाय मा होननानै बुङो इउरिया हासार माबा माबि हासार बिदिखौ सारनायालाय मोजां सारनोबो नाङा ओमफ्राय इउरिया माबा माबि सारब्ला खिन्थु हाया थैयोसो हाग्रा थैनायनि मुलि
माबा माबि मुलि बिदि होयोब्ला हाफोरा बिराद गाज्रि जायो आंबो बेखौ मिथिगौ एसे आइडिया दं खारन बिफा बोराइजों गोदो कफि गायनाय माबा माबि बेसर खुबैनाय बिदियाव खारफायोमोन नालाय थांफायोमोन आं बिफा बोराइजों थ' नैबे माइ हायाबो गिसि थाजिम आरोखि गाज्रि नङा मोजां आरोखि गोराथ' एकदम द्राय नङा आरोखि रानस्रावस्राव नङा मोजां ओमफ्राय नै बे आरोखि गय बागाना बेनो देरहासार इस्लारिनि गय बागान सुखि संसार न'खर फिसा फेमिलि माने गोजोन संसार बे आरोखि फिसाज्ला सासे फिसाजो सासे मोनबाय बिनि देरसिन आरो मा नांबावगौ जेबो नाङा सफैबायदां मानसिया गय बागान माबा माबि बागान नै वाव आरो वाव थ' दिनैनि बे फिसा ब्लगा बेनो आं खोन्थाखाबाय समफ्रामा हनै गेन्द्रा फैगौ मानसिया ओइ नोंनि समफ्रामा खुदैखौ समफ्रामनि टेस्टआ सालायाव नाङाखै बावहायनो टेस्टि होनग्राया बै खनानियानो नामा नुबाय दा गिदिंहैजोब्बाय बोसोरसेनि आबादाखौ बावहायनो बोखाङो जाहैबाय माबे ए लेबुखौथ' जाद्लायखाया दा नोंना सिरिलायना थाखायो होन मा जालु नङा होमबा बोसोरसेनि आबादा बावहायनो थिखांखायो दा देग्लायनो हाइस्ट मोनदों बायनांगौखौनो दरखार गैया इउरिया थिउरिया जेबो सारबावखायालै गोबोरानो अयथासारखा मोसौ खानायफ्रानो जानानै थालांनोसैलाय थिगखा एबाराव नांगोलजों होदोरा एबारावहाय ट्रेक्टर सोनांला मोसौआ गावथारबायलै थांनाय बोसोराव ए सारन्थाया हायाबो मोजाङानोथ' मैगंफ्राबो नों नै नायामोन मानि हाया मोजांब्रा ओमफ्राय बेलाय मानिमुनियाबो दङना मानिमुनिया फुङाव जानानै हो नै लेबुजों दासो हाबफैदों अपारेसन जेनेबा जानायावहाय डक्टरफोर लेबु जाहोयो दा औ ए लेबुआ दङ देग्लाय फिथाइ गैयाथ' ना गोरान माबा जाबाय नै माबा माबि थैदों होनबा रायजोफोर नुबाय देरहासार इस्लारिनिखौ ओरैनो थाया मानसिया एकदम जाब्रा जुब्रा जाना थायो फिसा फेमिलि सुखि संसार मुथुथे बिराद सुखि संसार आरोखि बेनिया बेखिनियावनो दोनथ'बाय।